दिनै जोङो दंफैयो लुइट भिउ रिजर्ट पान्चरत्न गवालपारायाव जों शुटिं खालामनो फैदों आरो बेयाव गोदान मोनसे एलबामनि थाखाय जोङो दंफैयो दिनै गवालपारानि लुइट भिउ रिजर्ट पान्चरत्न गोदान रेस्टुरेन्ट रिजर्ट आरो बेयो दंफैयो जों माखासे जोंनि टीम मेम्बारफ्रा सफैथ'वाखै आरो जों फार्स्टआवनो सफैनानै बेयाव नेना दंथ'यो खुलुमबाय NRM प्रडाक्सनाव फैगासिनो दङ मोनसे गिदिर भिडिअ आसा खालामो रायजोफोरा बयबो उदारै मोजां नायगोन NRM प्रडाक्सन इउटुब चेनेलफोर बयबो साबस्क्राइब खालामो थाखाय मोनसे आरो साबस्क्राइब जोङो बरिया मोनसे प्लेस गवालपारानि मोनसे गोदान रिजर्टआव दंफैयो आरो जों पुरा शुटिं सोलिगासिनो बेवहाय शुटिं लाफैदों आरो बरियानो मोजांनो जों बेयाव दा मानसिफ्रा जोंनि मेम्बारफ्रा सफैथ'वाखै आरो बेयावनो जों पुरा रिल्स लागासिनो दं आरो पुरा मोजांनो पुरा बरिया नायनो हागोन नै मा डेक'रेसन खालामना दोनदों बेहाय बरियानो बेयाव नोंथांमोनाबो जुदि फैयाखै बेयाव नोंसोर एक्सप्लर खालामफैनो हागोन आरो गोदान मोनसे रिजर्ट बरिया मोनसे भिउ बेयाव नै ब्रह्मपुत्रनि खाथियावनो आरो पुरा मोजाङानो बानायदों बेयाव नै लाइट साइटनि खारने पुरा बार्डे सार्डे बेहाय पुरा मोजाङानो बानायना दोनदों आरो फैयाखैबा बेयावनो जानाय लोंनाय थानायनि पुरा फेसिलिटि खालामनाय जादों आरो बेहाय दा जोंनिया नै पुरा रिलिज खालामनाय जानाय दं नै मारै नांदों फैनानै दिनै आं बयखौबो खावलायो जे जोंनि NRM प्रडाक्सननि जानाखि गोदानै मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो बेखौ जों बयबो नायो आरो अनसायो आरो लोगोसे लाइक कमेन्ट आरो बेखौ मा बुङो खान्थाखौ थांनो थुनानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय गासिबो पुरा मेम्बारफ्रा नै पुरा हार्डवर्क खालामगासिनो आरो मोनसे एलबाम जानो थाखाय पुरा खस्थ' खालामनांगौ आरो ओंखायनो बयबो जेन सापर्ट खालामलायो ना मा बुङो बेबो दं साइड डेन्साराव बेबो दं गोदान फेस पुरा ओमफ्राय नोंथाङा मा बुंगोन दिनै NRM प्रडाक्सननि शुटिं दङ बेयाव फैदो गवालपारा मा गोदान रिजर्ट खुलिदो बेयाव पान्चरत्न बेयाव फैदो नोंथांमोनाबो नाय आरो लाइक खालाम शेयार खालाम नोंथाङा मा डिपार्टमेन्टआव दं दिनैनि NRM प्रडाक्सन नोंथाङा मा डिपार्टमेन्टआव दं डिपार्टमेन्ट बुंब्ला जोंना फुड डिपार्टमेन्टसो गोलैबाय दिब्ला मा ग्रेडआव गोलैनायसै ए 4 ग्रेडनि फुड डिपार्टमेन्टआव आरो माने ओंखाम जानाय ओंख्रि संनाय बेफोरखौ माने ओंखाम ओंख्रिखौ लाबोनाय जाबाय आरो जोंनो माने दा लाबोबाय ओमफ्राय नोंथांमोननि जेला शुटिंआ जोब्बायब्ला जों जानो हासै आरो बिथांमोनानो जोंनो संनानै लाबोबाय आरो मा लाबोदों जों मिलायासै बेयाव पुरा पेस केटके लाबोबाय ओमफ्राय नोंथाङा मा बुंगोन आं मा बुंगोन बहुत दिननि उनाव दिनै एबा फायदो लुइट भिउ रिजर्ट नामा पान्चरत्न नामा माने गोसोआ माने एसां मोजां नांदोंना एकदम बरिया आरो जोंनि माबा NRM प्रडाक्सननि मोनसे एलबाम शुटिं खालामगासिनो दं थ' नोंसोर नायबाय था मारै जायो एलबामाथ' मोजाङानो जागोन नायबाय था ओमफ्राय लकेसनखौ मारै नांदो लकेसनखौ एकदम बरिया 100 आउट अफ 100 पूरा प्याज काट के Syuting kalam-kalamnya mengzupai mansifrane अवस्था सेस एकदम रे उदैयाव ओंखाम गैला ओंखाम उखैजोब्बाय खयथा टेक लागासिनो दा बुंसै आरो ओमफ्राय मथा मथि मोनसे सुदानो
थासैथा जाहैबायलै मेंथारबाय दिनै एसेबांबा गोदान एक्टर पुरा मुखरा बानायजोबना दोन मानसिफोरखौ देख्लायलाय अबस्था खारा सेस अबस्था दाहाय नै जों मियानि लकेसनाव सफैफिनबाय आरो मियानि सुट लानाया जोंना कमप्लिट जादासै मोनाबायमोन नालाय ओंखायनो दाहाय जों दंफैयो आरो बे मेन जायगायावनो मलप्रानि बे मोनसे गोदान लामा खालामनायाव दाहाय जों दंफैयो आरो बेयावनो मेकआप लागासिनो हिर' हिर'इनफ्रा ओंखायनो जों एसे बेयाव मोनामदों माबा थैदो ओंखायनो एसे रिल्स लानोसै आरो जों बेयावनो मोजां लकेसनाथ' मेकआप लागासिनो एक्टरा नै बरियानो बारनानै दं आरो बे लकेसनाव जों सफैबाय आरो बेनो मोनसे रिल्स लासिगोन आरो मा जों पुरा गेवलांगाव थां बारखोनादों सासे नै बेहाय पुरा खाना थांदों आरो बारसे बिबार ओमफ्राय बेयाव जों शुटिं लासिगोन आरो मा एसे रिल्स बानायना लासिगोन जों